बावखुंग्रि बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीनि साननाया फेलें। 24 घन्टानि उनावनो हरिनागुरि प्राइमारिनि सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव फिन जयनिं। गावसोरसो रायलायनानै जोंखौ डाइरेक्ट माला गानहोदों आरो जोंहाथ' बेयाव जयेन जानो थाखाय जों थाङाखैमोन। जोंहा जुबुक सेंग्राया जोङो रावजोंबो जोङो बेबायदि माबा गैया साननानै माबा गैयामोन। दा ओंखायनो जोङो बेयाव डाइरेक्ट सारनाव आङो माबा कन्टेक्ट खालामनाय जादों आरो। 11 नं बावखुंग्रि बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि धनेश्वर गयारिया खौरां बिजोङाव फोरमायोदि इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीया सान्थिनि खोथा रायज्लायग्राया असान्थि खालामनो औवाबारि नायगावआव सेंग्राफोर बुथुमना दोनदों। बेयो मा बेलाय? जोंनि लकेलनि रायजोफोरखौ लाजि फोनांनो फैदों आरो इयुनाव माबाफोर जाथाय जायोबा इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीनि दाय जागोन होनना फोरमायदों। बिसोरखौ मा होननो फेरेंगा गुन्दा बाराखा जोङो खिन्थु सान्थिनि खोथा रायलायग्राया असान्थि खालामनो औवाबारि नायगावआव जेबादि सेंग्राफोर बुथुमनानै दोनदों बेयो मा सिन्न बेलाय? बेयो मा देखायदोंबालाय? जोंनि लकेलनि रायजोफोरखौ लाजि फोनांनो फैदों। भबिष्यत जुदि माबाफोर जायोबा बिनि दायआ फेरेंगा। बिटिसि बिसायख'थिया सौफैनाय लोगो लोगोनो हांखुर जादों राजखान्थि दोलोफोरा। थिग बेबायदिनो 11 नं बावखुंग्रि बियाबनि हरिनागुरि प्राइमारिनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीया इउपिपिएल दोलोनि माला गानहोदोंमोन। नाथाय 24 घन्टानि उनावनो इउपिपिएल दोलोआव जयनिं जाहैनाय सुबुंफोरा फिन हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोनि बिजाथि धनेश्वर गयारिजों बिपिएफ हान्जायाव फिन आखाइ हमफैनाय नुथाय। मैया राभा सात्रफोरखौ सावरायनो लेंहरदोंमोन। बावहाय बिसोरो गावसिनि इउपिपिएलनि माला गानहोदों। दिनै गासिबो हरिनागुरिनि जोंनि मावथिफोर जायफ्रा मैया इउपिपिएलआव जयेन जादोंमोन दिनै गासिबो बिपिएफआव जयेन जाबाय, बिपिएफआव हाबफिनबाय। खारन बिसोरो बिपिएफआवनो खामानि मावखागोन, दस्रायाव नङा। मैया थगायनानै लेंहरदोंमन, बे थगायनानै लेंहरनायखौ दिनै देखायफैफिनबाय। दिनैनिफ्राय आरो गुबुन जायगायाव थांला। हरिनागुरियाव खुनु इउपिपिएल गैया। हरिनागुरियाव गासिबो बिपिएफ। गथ'फोरनि मिथिं दं, राभा जाथिनि मिथिं दं होननानै लेंहरदोंमोन। सोरां स्कुलाव लेंहरदोंमोननो, खिन्थु लेङै लेङै पार्टि अफिसाव बिसोरो गामसा गानहोदों। बिसोरखौ मा होननो फेरेंगा गुन्दा बाराखा जोङो खिन्थु सान्थिनि खोथा रायलायग्राया असान्थि खालामनो औवाबारि नायगावआव जेबादि सेंग्राफोर बुथुमनानै दोनदों बेयो मा सिन्न बेलाय? बेयो मा देखायदोंबालाय? जोंनि लकेलनि रायजोफोरखौ लाजि फोनांनो फैदों। भबिष्यत जुदि माबाफोर जायोबा बिनि दायआ फेरेंगा। चिरांनि रायजोफोरखौ आं धन्यबाद होगोन। बिथांमोना चिराङाव 14 चिरां दुवाराव जेराव थांनाय बिटिसि 2020 सनाव देरहादोंमोन खाम्फा बरगयारिजों। खिन्थु चिराङाव माबादि खामानि मावदों रायजोफ्रा सैयैनि थाखाय रायजोफ्रा बेखौ होखारहरदों आरो रायजोजों होखारजानाया जोंनि बावखुंग्रियाव जायगा गैया। आंनि मुङा हेमन्त राभा। माने जोंहा मैया जोंनि राभा संगठन जोंहा जुबुकनि ओमफ्राय हरिनागुरिनि जोंखौ माने ओरैनो सावरायगोन होननानै जोंखौ लेंदोंमोन। लेंनायनि उनाव जोङो फैयै ओमफ्राय बिसोरो जोंखौ सोरां स्कुलाव होनानै जोंखौ लांदोंमोन। खिन्थु सोरां स्कुलाव जोंनो प्रग्रामा जायासै। बिसोरनि इउपिपिएलनि केम्पआवसो जोंखौ लांनानै माने माला गानहोदों जोंखौ। जोङो टटेलि 30 जन दंमोन। औ औ फैसायाथ' मोननाया मोनदों, एसे हरदों। हरनाया हरदों बिदिनो 15,000सो हरदों। राननानै जादों। जोंखौ बुंदोंमोन आरो हानि माबा लेखानि माबायाव जोंखौ बुंदोंमोन। ओमफ्राय जोंहाथ' एफाग्राब जोंहाबो रायलायनो मोनासै। गावसोरसो रायलायनानै जोंखौ डाइरेक्ट माला गानहोदों आरो जोंहाथ' बेयाव जयेन जानो थाखाय जों थाङाखैमोन। जोंहा जुबुक सेंग्राया जोङो रावजोंबो जोङो बेबायदि माबा गैया साननानै माबा गैयामोन। दा ओंखायनो जोङो बेयाव डाइरेक्ट सारनाव आङो माबा कन्टेक्ट खालामनाय जादों आरो। लांना थांनाया माने बे गामिनि सासे माबा दंमोन, इउपिपिएलनि माबा मेम्बार दंमोन,
फैदो जोंनि बेखौनो जोंनिथिं फैदो होननानै बेखौनो जों थांबाय आरोना बेनाव थांफिनबाय जोङो आं लोगोफोर लिंबाय गामिनि लोगोफोरखौ लांनानै थांबाय आरोना जोंखौलाय थांनाय टाइमाव जेबो होनाखै होननाया जिखुनु नोंसोर लोगोफोर लिंहरदो होननानै जों थांफिनबाय लोगोखौ लिंफिनबाय बेनो आरो खोथाया गामिनिफ्राय सेंग्राफोरखौ लांफिनबाय माला गाननाय टाइमावथ' जेबो होनासै जोंखौ जेबो होनाखै जिखुनु डाइरेक्ट बिसोरनि अफिसाव सोबाय आरो सोनि उनावथ' जोङो जेबो बुंनो हालासै उफाय गैया गान होनांबाय जबरदस्तियाव बोरै होनाया जोङो जिखुनु फार्स्ट टाइमाव होनदों बे जोंनि टाइमाव जोंनि फैदो फैना होननानै जोंनाव माबा लेंहरदों आरो ना लेंहरनायनि उनाव लांफिनबाय जोंनो बिदि फैसा होगोन होननानै मोनगोन फैबानो जाबाय बिदि हाजिरा मोनगोन होननानै थांफिनबाय जोङो हाजिरा मोनगोन नालाय होननाय सानसेयाव 500 थाखा सानसेयाव मावबाबो 5 थाखाल' मोनखायो नालाय फैसाखौ मोनदों सानसेयाव 500 मोनदों आरो बेनो